खुलुमबाय निउज 24 बड'लेण्डआव ब्रेकिं निउज जों आं अनजालि दिनै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि आनन्द दैमारिया मोनसे खौरांगिरि मेल बिटिसिनि मुदैबारि समस्तिनि सिङाव भगतपारा बिया बर' फरायसा आफादनि मावखुलियाव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों मुदैबारि समस्तिनि बारग' एमसिएलए एबा बिटिसिनि बारग' इएम दानि बिपिएफनि बिजाथि जगदीश सरकार लोगोसे बिपिएफनि सिडब्लिउसि सोद्रोमा अरुण शर्मा बिथांमोना एबसुखौ सोंखारिनाय आरो उदखारि हानजा होनना प्रेस मेलनि गेजेरजों बुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मुदैबारि बियाबनि बारग' इएम जगदीश सरकार आरो बिपिएफनि सिडब्लिउसि मेम्बार अरुण शर्मा बिथांमोना थांनाय 18 जुन 2020 आव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु होननानै बिबुंथि लाखिदों। दा बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावै सोंखारिदों। मानो होनब्ला जगदीश सरकारा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा संबिजिर बेखौ फरायनानै लाथों। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ मोजाङै फरायालासेनो बे रोखोमनि बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रों रावजों बिथांखौ सोंखारिदों। आरो लोगोसेनो बिथां जगदीश सरकारा माब्लाबाबो गावनि ओनसोलाव गावनि बियाबाव थानाय फार्स्ट डिभिजन थांनाय फरायसाफोरखौ नायहैनाय कुनु प्रकार रेकर्ड गैया। नाथाय देग्लाय बिटिसिनि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दोङो बेखौ लोब्बा लाखिनानै बिथाङा बै रायजोनिफ्राय भट मोननो आसायाव कालाइगाव ओनसोलनि आमुगुरि गामियाव थांनानै 2020 मायथाइयाव जायफोरा एचएसएलसि आनजादाव फार्स्ट डिभिजन जाबाय बेखौ ओरैनो मुङावल' नायसंहैनाय खामानिखौ मावदोंमोन। दा बेखौ नुनानै बै गामिनि बै ओनसोलनि मानसिफ्रा जिहेतुके जगदीश सरकारखौ गोलाव समनिफ्राय बाजायनाय मोनसे फैखादोंमोन। जगदीश सरकारा जेबो मोनसे जौगानायनि खामानि मावाखै, फरायसाफोरनि जौगानायनि खामानि मावाखै। दा नामावल' बेखौ नायसंहैनो थांनायखाय बेयाव रायजोफ्रा बिथांखौ बाधा होदोंमोन। दा बाधा होनायाव बिनि उनावहाय गावनि बिबुंथियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे रोखोमनि माब्लाबाबो इउपिपिएलआनो दुलाराय बर' फरायसा आफादानो इउपिपिएल होननानै साननानै खामानि मावनाय जायाखै। दा गोलाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जारिमिन बै जारिमिनखौ फरायसङोब्ला नायोब्ला जगदीश सरकारा मोनथिगोन बा जोंनि समाजफ्रा मोनथिगोन। दा बेखौ मोनथियालासेनो जगदीश सरकारा बे रोखोमनि बिबुंथि लाखिनायाव जोङो बिथांखौ जोंनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिबावदों। मानो होनब्ला फैबाय थानाय समाव बे रोखोमनि जाहाथे बिथाङा बे रोखोमनि बिबुंथिखौ जाहाथे दा लाखिथों। आरो फिन बे रोखोमनि बिबुंथि लाखियोब्ला जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आयेननि बेबस्था लानानै बिथांनि सायाव जोङो गोख्रों सरकारनि मोनसे आयेननि बेबस्थाखौ जों खालामनाय जागोन। लोगोसेयैनो बिथांनि लोगो अरुण शर्माया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे गाज्रि खामानि मावदों होननानै फोरमायदों जे चिरां जिल्लायाव माइनरिटि नखर 70 नखरखौ होखारनायनि बेबस्था बिटिआर जानायनि सिगाङाव खालामदोंमोन। दा बेखौ अरुण शर्माया माब्ला नुखो माब्ला मोनथिखो दा बेखौ प्रमाण होनांगोन। अरुण शर्माया बे रोखोमनि जानला मानला दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जोङो गोख्रों रावजों बिथांखौ बुंदों जे फिनै बे रोखोमनि बाथ्रा बुंबाय थाबावोब्ला जोङो बिथांनि सायावबो गोख्रोङै जोङो आयेननि बेबस्थाखौ जों खालामगोन। बिपिएफनि अरुण शर्मा मुदैबारि ओनसोलनि बिथाङा आरोबाव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ अभियोग दिखांदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारसा मिडियामाव बर' बिजोंखौ एमब्रानो थिसननाय बाथ्राखौ फोरमायदों। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माब्लाबाबो गनायनो हाया। माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा एसामिस मिडियामनि फरायसालियाव बर' रावखौ सोलोंथारनांगौ होनना बुंनाय माब्लाबाबो रेकर्ड गैया। दा बेखौ प्रमाण दङब्ला अरुण शर्माया जोंनि खाथियाव रायजोनि खाथियाव प्रमाण होनांगोन। दा बै अरुण शर्माया जगदीश सरकारजों थाफानानै गासै ओनसोलनि जाख्ल'नाय खामानिखौ मावदों। बे जाख्ल'नाय खामानिखौ मावनायखाय दिनै रायजोनि खाथियाव हाबनो हायैखाय बिपिएफ हान्जानिफ्राय हाबनो हायैखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बिथांमोना दिनै फोरमायदों।
दा बिनिखायनो बिथांमोनखौ जगदीश सरकार आरो अरुण शर्मा बिथांमोना बे रोखोमनि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थाथारनो थाखाय जोङो खावलायबाय नङाब्ला जोंनिफ्राय जिखिनि सरकारि जा आइनि मथे जों खामानिखौ मावगोन होनना जोङो फोरमायबाय दा जगदीश सरकार आरो अरुण शर्माया जिखिनि बिबुंथि होबाय बियो बिथांमोननि बिपिएफ हान्जानि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्राखौ बुंदों दा बिनिखायनो बिथांमोननि बाथ्रायाव जाहाथे जोंनि गासै बेयाव थानाय बिटिसि ओनसोलाव थानाय हारि माहारिफोरा जाहाथे बिथांमोननि बाथ्रायाव लोब्बा होफाया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय आङो गासै रायजो राजाखौ खावलायबाय मानो होनब्ला फैबाय थानाय जि बिटिसिनि सरकार बियो इउपिपिएलआ दानो थांगासिनो दङ बेखौ नुनानै बिथांमोना गिख्रंनाय मोनसे फैदों बे गिख्रंनाय फैनायखाय बिथांमोना बे रोखोमनि बाथ्राफोरखौ बांसावलाबायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बेखौनो खावलायदों जे जगदीश सरकार आरो अरुण शर्मानि बाथ्रायाव जोंनि गासै रायजो राजाया बाथ्राखौ लानानै जाहाथे आन्दाया फैबाय थानाय समाव मोजां समाज मोजां मोनसे थासारि बेखौ जोङो हास्थायदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों उदालगुरि बाखि हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थियाव गोजोनै जोंनि बिसायख'थिखौ बांहोनो हानाय मोनसे परिबेखखौ जोंनि गासै समाजनि मानसिफ्रा जाहाथे दायो जोबथारनायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजोखौ जों खावलायो फैबाय थानाय बिसायख'थियाव गोजोन खौसेथियै बिसायख'थिखौ जाहाथे जोङो जयैनो बारहोलायो